हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे सल' फोरमायनो नागिरदों। दा बे सल'आ जागोन जारिमिनजों राजानि इन्टारभिउ आरो बेखौ रावनिबो थार जाथायखौ लानानै लिरनाय जायाखै। दा बेखायनो जायफोर नोंथांमोना नायगोन बेयाव सोरजोंबा गोरोबनाय मोनदोंब्ला निमाहा होगोन मिजिंथिबाय। नाथाय नोंथांमोनहा जायफोरा सल' खोनासंनो लुबैदों बिथांमोना खोनासंनो हागोन आरो सल'नि गेजेरजों नोंथांमोना माबा मोनसे मोननो हागौ आरो बेखौ आसा खालामदों। दा जिखि जाया नोंथांमोना खोनासंलांजोबोबा मिथिनो हानाय जागोन। फैदो फारि फारियै नायलां दिनि। हेल' सोमदोन, रेडि जाबाय दा? आं थांगासिनो। राजाया मबाइलजों रायज्लायहरो। ए औ फैदोल', आं लामायाव ओंखारखाबाय। सोमदोनाबो फिनहरदों। बिदिनो रायज्लायखांनानै राजाया गावनि बाइकखौ लाना बेग गांसेखौ बाना थांबाय सोमदोननिसिम। सोमदोना लामायावनो नेगासिनो दंमारोमोन। सानैजों लोगोसे गाखोना थांबायबो। लामायाव बुंबाय राजाया, मानसियाबा दंना गैयालै? ए थागोन, बबावथो थांनो आबादारियालाय? सोमदोना फिनदोंमोन। नंगौ, थारैनो राजा आरो सोमदोनमोनहा बे खेबाव रावना होदों बेंटलनि गोदानारि गामियाव। राजाया जाखांफुनाय इउटिउबार, बेखायनो बियो सोमदोनखौ लोगोआव लानानै थांदों बे सानाव। थांखिया गोदानारिनि जारिमिन बर'नि न'सिम आरो जारिमिन बिथांजोंनो इन्टारभिउ लागोन राजाया। हनै बैनो न'आ राजा, सोमदोना खिन्थायो। ए माथो बिल्डिं लुलायथारबायलाय? राजाया फिनो। दसे उनाव बाइकखौ दोननानै बिथांमोना हाबलाङो। खाथियाव सासे मानसिया बागाननिफ्राय ओंखारबोयो आरो बुङो, मामोन आदामोन? ए बे जारिमिन आदाया न'आव गैया नामा? राजाया सोङो। एहेहे, मानो नांगौ? मानसिया मिनिस्लुना फिनो। एसे रायज्लायनो गोनां दंमोन फंबाय, सोमदोना बुङो। ए थ' सिङाव जिरायहै। बेबायदि बुंना मानसिया दैखरथिं थाङो आरो राजामोनखौ सासे आइजोआ ड्रयिं रुमाव लाना थाङो। दसे समनि उनाव बै मानसियानो मोजां ड्रेस गाननानै राजामोनजों हाबफैयो आरो बुङो, दे रायज्लायदो। अब्ला राजामोना गोमोनानै बुंबाय, अ आदा जारिमिना नोंथाङानो ना? औ, फिनो। अ सरि आदा, गाज्रि दामोनसै, जों सिनायाखैमोन, सोमदोनमोनहा जयैनो बुङो। दे जेबो नङा दे। बेबादिनो राजामोनहा गावसोर थांनायनि थांखिखौ बुंनानै इन्टारभिउखौ लायो। इन्टारभिउआव गासैबो थि बुंलाङो जारिमिना। गुबैयै जारिमिन बर' बिथाङा MA पास पलिटिकेल साइन्सआव। गिबि समनिफ्रायनो बिथांनि बिमा बिफाया जारिमिनखौ साख्रि मावनो गोबां नारसिनदोंमोन। जारिमिनाबो नागिरदोंमोन हाजासे। नाथाय बांद्राय साख्रिखौल' होसोबाय थाब्ला बैसोआसो बारग'लांजोबगोन साननानै बिथाङा आबादावनो गोसो होनायसै आरो दासिमनि बेबादि थासारि जौगाथायाव सफैनायसै। नंगौ, बिथाङा सिगाङाव बारिनि बिगाबा हायावनो थालिर आबाद मावजेनदोंमोन। बेनिफ्राय दा हा लादेरनानै 10 बिगा बैग्रि आबाद, 5 बिगा ड्रेगन आबाद आरो 50 बिगा थालिर आबाद मावो। बेजों लोगोसे बिथाङा 2 बिगा फुख्रि जावना बियो नाबो फियो आरो बागाननि गेजेर लकेल दाउनि पलट्रि, हांसो फियो। बेजोंनो बिथाङा दिनै मा गैया? गारि, कार, बिल्डिं गासैबो दङ। सिगां समाव बिथांखौ बिमा बिफा आरो ओनसोलनि मानसिफोरा मुं सुदोंमोन। एसेबां गोरों जानानै साख्रि मावासै, मोनासै, हालुवासो जाबाय बायदिसिना होननानै। नाथाय बिथाङा बैसोरनि सिगाङाव बुंदों, गोरों गोराफोरा हालुवा जायाबा आबाद बिथिङा बोरै जौगागोन? गोरों गोराफोरा फालांगि मावाब्ला फालांगिया बोरै जौगागोन? बिदि थौले साननायावनो दिनै बर'फ्रा अलसिया जोबला, बेखाराबो जोबला। नंगौ, थारैनो जारिमिना थिगखौनो बुंदों आरो बिथाङाथ' फोरमानबो खालामबाय सासे जाफुंसार आबादारि महरै। बाथ्राखौ राजामोनहा सानहाबनो हमदों। जोबथारनायाव जारिमिना बर'फोरनिसिम बेखौनो खावलायहरदों, राजानि सोंनाय बादियै, साफ्रोम गोरों गोरा लाइमोनफोरानो साख्रिखौल' लामा नायाबालानो एग्रिकालसार, फार्मिं, फिसारि, बिजनेस बायदि बिथिङाव आवगायबोयोब्ला उदांस्रिया बेयावनो दङ। दा बेखिनिमोन नोंथांमोन, एसेनोसै। सल'खौ मोजां मोनदोंबा शेयार खालामनानै होबानो जाबाय। लोगो बिथांमोननिसिम हाजासे गोजोननाय थागोन। गोजोन्थों।